एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिक्सनाव बै खबर हरबाय दिनै खामानि मावलाबायनायखौ भिडिअ खालामलाबायनोसैलाय आलां फालांदो नोंथांमोना नायफालांदो गोसो दंबा नायफालांदो ओइ नै बारा बुंनाय खोनागोना खोनायाखै बेल दामगासिनो दं खिजा थारनि गिदिंनायखायनो जोंना खामानिया गाइस लोगोफोर नै बे साइकेलखौ आनलड खालामलाबायनाय आरो बुंस्लाबनोनो मोना दैलिक बाजार जायो बेयाव दैलिक बाजार मैगं थाइगं मोनजोबो बे जायगा मा बाजार मोनलाय मास बाजार होनो मास बाजार आरो बे जा मास बाजार जेरै मास बाजार बेबायदिनो ना बागान गोजा नै बेयाव ना गुदाम गोजा बेनो दां ना कार्टन लाबोनानै दोनफैग्रा नैबे न'आवनो आरो जों बे जायगायाव मावबाय थानाय जायोना खामानि ओंखायनो जों मिथिजोबो आरो बे राङापारानि एरियाखौ बे राङापारा एरिया दै गाइस लोगोफोर दा जोङो बिन्दुगुरि एरियायावसो खामानिखौ मावहैगोन जोंना लोगोफोर खामानिया माने आनलडल' खालामना होनाय आरो दाख्लै थिखांलाबायनाय ससे देखायनो नुदोंमोन ना सिगांनि भिडिअआव नै दा बेखौनो आनलड खालामहैनांगौ आरो मैयायो थिखैदोंमोन मैयायो थिखैबावदोंमोन आरो दा बेखौ आनलड खालामहैनांगौ बिन्दुगुरियाव दा नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबाय था दा खामानि मावलाबायनाय आनलड खालामनायफोरखौथ' बारा देखायनो हानाय नङा देखायनो नाजागोन आरो थेवब्लाबो एसे एनैखौ राङापारा एरियाखौनो बाराखै नै बिन्दुगुरियावसो गाखोलायगोन लाम गोजान बागान बारि गेजेर गेजेर थांनांगौ एबार बागान बारि मोनबाय गाइस लोगोफोर नै नायदो बागान बारि सिनारिफोरखौ सफैबाय हाबबाय बिन्दुगुरियाव बिन्दुगुरि स्टेशना नुहुरबाय नै बे माइरं गुदाम गोजा गाइस लोगोफोर कन्ट्रेलाव थाङो बिनिफ्रायनो माल गारिजों बेयाव दोनफैयो आरो थाइजौ गोमोन गोमोनथारमोन खेला बैयाव जाहैनांगोनलै नै लिरनायावलाय माथो बिन्दुखुरिसो लिरनाय दं ओमफ्राय बिन्दुगुरि होनो आरो खुरि लिरनाय दं ओमफ्राय बिन्दुगुरि होनो बांसिनफ्रा एक्सियाबो जाजोब्बायलै कारेन्टार बोनाया आरो लोगोफोर बिखिजा बारा पेसेन्जारफ्रा लाब जाखाया माबा माल गारिफ्रा लाब जायो आरो बिदिनो माइरं दोनफैनाय माबा माबि दोनफैनाय संख्रिफोर नै जोंनाबो बैबायदि हायखांग्रा दं आरो नै बेजों मानसियाल' खेबना होनांगौ गाहायाव साथाम गोजौआव साथाम थागोन जों दा नै बे खारै खुन्था गायग्रा नै बेयाव बहायना लासिन मालाय बै खुन्थाखौ बेयाव ओमफ्राय आरो बेलेगाव फैसिगोन आरो पेसेन्जार गंसे थांदोंमोन देकारगावआव दा पेसेन्जार देकारगावनिफ्राय फैखांनानैसो जोंना सिगाङाव लांनानै साइडआव गारगोन आरो ओरै दा साइडआव दा देखायगोन र' गारनायखौ नै बेनोसै आरो बिन्दुगुरि जायगाया माइरं गुदाम गोजाबोयो नै स्टेसना ओरै नैलाय गाइस नै पेसेन्जार ट्रेना फैबाय नै जोंनाबो एबार पइन्ट दानना होसिगोन पइन्ट दानबाथाय खर'खै थांनानै नैबे लाइनावनो सोगोन आरो जोंनाबो खर'आव ओमफ्राय नैबे रेलखौ बोख्लायनोसै आरो जोंनाबो बैसिनि बायदि हायखांग्रा दंखायो दहाय बे खिन्थाखाबायमोन नामाथाय थांदो दे पेसेन्जार ट्रेन जोंना दा बेजों थांफिननांगौ ट्रेना बेनो बालफुङाव थांना फैनानै आरो देकारगाव हाबहैबावगोन देकारगाव थांनानै राङापारानिफ्राय माबानानै माबा थांसिगोन जोंखैजा बाय लाहरलायबावोलै ट्रेन सिंनिफ्राय अखा हाथ'आबानो जायोमोन नै अखाया फ्रि फैलायबाय जोंना खामानि मावनो नागिरनायावसो नै एबार नै जोंनाबो खारबाय गारिया लामा मोनबायना लामा फ्रि जाबाय गाख्लायहैलाबायनोसै एकदमबारे नै एकदमबारे खुन्था थिखोग्रा लाइननि नुवाखै माबायदि लाबोयो नै गाइस थामाया डेन्जारखा नै बे थारानो आरो बे थारा थामा गोजा गासिबो मामरखाया बेयाव बिसोरो हर उन्दुना थायो आरो बेयाव खामानि डिउटिखौ जोब्बाथाय साबि थालामारि खालायबावदोंसै नै मालाय
नैलाय नैबे जराव बोख्लायगोन बै खर'निफ्राय फैफिननोसै ओइ बालाय लाइननि माबा एकदम मोख्रा बायदि गाखोनानै खामानि मावनो लागासिनो दङ एबार नै फावसायलांफिनबाय राखेन लाखिदो बादावलायदोलै लागाव नै खौसे बोख्लायजेनसिगोनानो नै गोजौ गाहाय जानायखौ नाबथालाय बोखोलाय खालामना होनांगौ आरो ओइ गोजौआव गाखोहैना लाग्रोनोलां आंना साबुन लानाय आरो आंनि बाहागा एरखानांगौ बेयाव खेबजाथावैखौ एबार फैयै जोब्बाय थसेल'सै नैबेनो लास्ट आरो ए खान्दाखौ सायाव दोननानै बेलथायनानै सोदों आरो माखासेया ने आगोल दा जों ओंखाम जानोसै खामानिया जोब्बाय आरो गैला ओंखाम जाखानानै खुस्रा मुस्रा फिसा फिनलौ दंलाबायोलै माबा साइडफोराव माबा सिलिफार माबा नाथुरलाबायनांगौ आरो जिखुनु जाया आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय